मोसौआसो थालायलायबावो नै लामा हटेलनि सिगाङाव मोसौआ नेना दंगासिनो दरखंआनो नालाय रावबो मुझे नहीं देखाना है मुझे नै लोगोफोर आं गारि सार्भिसिं खालामनो फैदों डिलाराव दंफैयो जा गरमथार नै सान्दुं दङ जिरायनो जायगायानो गैया बै नै बेयावहाय नार्सिं हम दङ खाथियावनो ओमफ्राय नै बेयावहाय हटेला हनै मोसौआनो खारस्राखाया हटेलनि दरखंआवनो नेना थाबाय थायो हनै जा मोजां मोजां गारि नै सोरबाफोर बायनोब्ला लांफैदो नोंथांमोना मोजां मोजां जायफोरानोखि राइड खालामो गारि मा नामलै बेनि गारिनि नामा बे बाइकनि नामखौ नायदो मोसौआ नै ओरैबायदि दादागिरिखा माने गिस्राखाया टाउननि मोसौबाथाय बिदिनो You see this one? नै गारि खारगासिनो गारि सुनायखौ देखायनि लोगोफोर नोंथांमोननो आङो र' आंनि गारि सुगासिनो नै डिलार सिखौ सुगासिनो बाबु मानो फैदों नै आंनि गारिया बेनो